खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 28 अक्ट'बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साननायाव जाफुंसारनाय मोनगोन, आनजादाव उथ्रिसारनो हागौ, मोजां रादाब मोनगोन। वृष राशि खामानिफोरा जाफुंनाय नङा, रां खहा जागोन, सानै हयै रां बाहायनांगोन। मिथुन राशि साना गाहाम नङा, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन, जाब्रबथाय जानो हागौ। कर्कट राशि साना सुखु गोजोनै बारलांगोन, बायदि मोजां हाबा मावनो बयखौबो थुलुंगाखांहोनो हागोन। सिंह राशि देहा सावस्रिया लोरबां जानो हागौ, फाहामथाय लानो गोजान लामा दावबायनांनो हागौ, गोबां रां खरसा जागोन। कन्या राशि मुलाम्फा गोनां सान, साननाय बादि गासैबो खामानिफोरा जाफुंगोन, गोजोन खुसियै थानो हागोन। तुला राशि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, देहाखौ जोथोन लानांगोन। वृश्चिक राशि नांगौ बायदि खामानिखौ मोननो हागोन, धोन आरजिनो राहा लामा मोनगोन, न'खरनि बयखौबो सुखुयै लाखिनो हागोन। धनु राशि साना रंजा गोजोनै बारलांगोन, जानाय लोंनायनि जेबो आंखाल नुजाथिनाय नङा, गाहाम सान। मकर राशि दाय मावखुमानानै साजा मोननो गिगोन, गोसोआव गिलुं गिलुं सानस्रिया जायगा लागोन, साना एरैनो बारलांगोन। कुम्भ राशि गोजाम बेरामा नुजाथिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, साना खस्थ' गोनां जानो हागौ। मीन राशि गोजोन खुसियै आंगोफोरजों सम बारहोनो हागोन, बिमा बिफा बयबो गोजोनै थागोन, जिउनि देरसिन गोजोननायखौ मोनफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। हेल' रायजोफोर बयखौबो खुलुमबाय। दा बे समाव आं दंफैयो क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय दा रेम्प। दा फैदो बिदिब्ला जों फुजा बोथोरावहाय बे दा रेम्प मलावहाय मा गानग्रा जोमग्रा मोनो, मा ब्रेन्डनि गानग्रा जोमग्राखौ जों गाननानै गावखौनो समायहोनो हायो, फै बे समाव जों नायनानै लानि बेवहाय मा ब्रेन्ड मोनो दा रेम्पआव। दा नोंथांमोननियावहाय बे दा रेम्प मलावहाय मा ब्रेन्डनि ड्रेसफोरखौ मोननाय जायो? बेयाव जोंहाय डब्लिउ, अरेलिया, विवा, रंगलिटी मोनगोन आरो कुर्तिफोर, ओमफ्राय बेटनिकआव जाहैबाय जोंना वेस्टार्न मोनगोन आरो, ओमफ्राय फेब कालचार दङ, स्वीट ड्रिम्स दङ आरो जोंनियाव। दा नोंथांमोनहा फुजानि माबाफोर अफार होगासिनो दं? दा जोंनिया जाहैबाय 2,999 खालामोबा डिअ फ्रि होदों आरो, ओमफ्राय 4,999 खालामोबा जोंहा मोननै डिअ फ्रि होदों, ओमफ्राय बेग अफार होदों। जुदि 10,000नि शपिं खालामोबा बिथांमोनहा बेग फ्रि मोनगोन मोनसे, बेनि रेन्जआ जाहैबाय 1499 मोन बेनि अरिजिनेल प्राइसआ, ओमफ्राय जुदि नोंथांमोना 6,999नि शपिं खालामोबा बे बेगखौ 199 पे खालामनानै लानो हागोन। जोंनाव मोनथाम अपसन दं आरो बे बेगआ। बेगखौ नायनो हागोन नामा? औ नायनो हागोन। जोंना जाहैबाय बेनो बेगआ फ्रिया, जोंनाव पिंक दङ, ब्राउन दङ लाइट, ओमफ्राय ब्लेक कालारनि अपसन दं आरो जोंनि गिफ्टआ, ओमफ्राय नैबे जाहैबाय 4था अपसन जोंनाव डिअ फ्रिया। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ।